हालेलुया प्रेज द लर्ड गिबियाव आफा इसोरखौ हाजासे हामबाय आरो हामबाय होनदों बे मोजां समनि लागै आरो लोगोसे आंनि साफ्रोम लोगो लोगोरिफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनि अननाय सिबिनाय आरो खुलुमनायखौ साफ्रोमनिसिमबो बावहरग्रोनाय जाबाय। आंनि अनलायग्रा लोगो लोगोरि नोंथांमोन, अदेबानि आं दिनै बे समावहाय इसोरनि गाहाम बाथ्रा बुंनो थाखाय सानाखै। आं दिनै बे समाव आं गावनो सुजुनाय दोंसे खन्थाइसो फरायनो थाखाय आखायाव लादों आरो बेजोंनो लोगोसे आंनि थार जिउनि लामा इउटुब चेनेलनि जानानै आं साफ्रोमबो नायगिरि अनसायगिरिफोरनिसिम मोनसे मोथि हरनो थाखाय सानदों। सोरबाफोर गोसो गुदुं खन्थाइ लिरगिरि खन्थाइ सुजुगिरिफोरा इसोरजों सोमोन्दो लाखिनानै खन्थाइफोर सुजुनानै आंनि थार जिउनि लामा इउटुब चेनेलाव हरनो गोसोफोर दङब्ला हरनो थाखाय आङो खावलायहरबाय। नोंथांमोननि हरजानाय खन्थाइफोरखौ आङो फरायनानै आंनि इउटुब चेनेलावहाय हगारना होनाय जागोन। आं बेनिखायनो नोंथांमोनखौ खावलायहरो, नोंथांनि खन्थाइखौ जेब्ला हरगोन नोंथांनि गासै मुं थं गासैखौबो हरफानो थाखाय आं खावलायबाय। आंनि वाट्सएप नाम्बारा 8011864610। फैदो अनलायग्रा बिदा फंबायफोर, अब्ला जों समखौ नस्थ' खालामलिया। बे समाव जों खन्थाइ फारसे जों थांदिनि। खन्थाइनि मुङा जाबाय आंगो लोगो। मानो थाखो सिरि सिरि नै आंनि आंगो लोगो, मानो थाखो खोमसि दरसि नै आंनि आंगो लोगो, जिउआ अम्बासि मानो दिनै बिसारु सैताननि बमब्रायनायाव, आन्दायलांबाय नामा नों दिनै संसारनि गुवार लामायाव, संसारनि रंजानाय जाग्लुंनाय फेग्लुंनाय मुहिनांबाय नामा नोंनि देबोर नांनाय गोसो जिउआव। अ लोगो, फैफिनदो नों गोथार फोरबोनि अननायनि गग्रायाव, नेनानै दं नोंखौ फोरबोआ अननायजों बजबनो गुवार बिखायाव। नायहर हनै बे गुवार संसाराव दाखा दाखा उखुन्दै बमा बारुसनि, जाथिजों जाथि हादोरजों हादोर दावहा होनाय गिलु बालु सुबुं फोलेरनि गेजेराव। अ लोगो, फैफिनदो नों गोथार फोरबोनि अननायनि गग्रायाव, फोसावलांनो फै खौसेयै आन्दायनानै थानाय सुबुंफोरनि गेजेराव, खोमसि जिउआ बासायजानायनि गोथार फोरबोनि गाहाम राव, देरहासार क्रुसनि फिरफिला गायसननो फै गोगोम बिथायाव। हामबायसै।